kasih. Cứ ấy lại Kenal. 비탕아 청바대 말에 비탕아 nang खामानि मावो स्कुल फरायो आंलाय मा खामानि मावनो कलेज नों फरायो मारै नों दायो नों मा लांफादो बेफोराव मानो खामानि बेफोरो Hasni Di Firman mahili Kamani. pis iu ni hen. Hasni mahili pis iu ni मान्थलि युथ फी न'खरनि 얘기하자로 मानो बियो मानो बियो Sukai न'खर dah. न'खर बोदा खांदों आरो बियो मानो बियो जलफोरनि दा खांदों आरो बिथाङा खामानि मावो लागियानो 자 masih pilih kita Rogai serayakai. Dengar. Dengar dia. Terbang Ang seperung baik. nơi 비탕아 비 फोरोंबाय 그게 이게 말이 마하 아래 맘이 치고 아래 맘이 치고 Kejin lah ke kejin rana ke. 법다시 라바이 Gerak saya ke. Dengar. 법다시 빨아잡아이 법다시 빨아잡아이 나 뭐를 안해 자 여기 이 잡아요 천천히 Dengar dia dengar. 앙 미치하면 나 말은 진짜 말은 맨날 말은 미끄러잖아 말이 빨리 파네 말이 미신 파네 너 마바마위 가오발라 말이 로가이잖아 아 문내고 에게 산등문 래 문내고 에게 산등문 앙 키오페라피나 디닐라기 또 하나 내가 보라 나보 아타 하나 봐 능 키오페르바이당 앙 키오페라피나 Nare elora. 난 많이 다 가이르나 세대 분다 आङो माने मोननैखौबो बेलेग होनना साननाय रे मोनसेया गोसोम मोनसेया गुफुरसो नङाबा मिक्स खालामनांगोन ना आं बेखौ गमान गैया आं दिनैहालागि एमसिलखौनो आं खेवफेराखैना ओमफ्राय रे मिथियामोन रे दिनै नों खिथानायखायसो मिथिबाय आङो एल'ग्राया खिथानायखायसो मिथिबाय आङो बिथाङा बेलेग आरो बेलेग बिदों डाबल लगायनांगौ मोनसे पेकेटाव एमसिला मोननो थायोना आरो खावसे लगायनानै मोननो लगायनांगौ आरो बिदिबा प्रॉब्लम क्या था पता है बिदिबा बे मोनसेल' बालाय माहा गोरा जानो हप्तासे हप्तानैसो जागोन दिन हो गया 2-3 दिन हो गया सूख नहीं रहा है ओरैबायदि दुमाया माबा दाउ बायदि नुदों नै दाउ आंथ' मुसा बायदिसो नुदों दुमायखौ ओरैबायदि दाउ बायदि नुदों नाय वाव ओरैबायदि दाउ बायदि समायना रमायना नुदों